एबार बिसायख'थियाव बाहागो लायै जिथु खुनु बैसागो फोरबोआवनो नुजाथिनो मोनाखैमोन गोसोखौ दिनै खोब गोजोननाय मोनदों आरो बैसागो बोथोरनि बिदाय फोरबोनि नोंथांमोननि गासैबो निउस चेनेलनि दारै आंनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावबाय जिहेतु सानजारि नोगोर बेयाव बैसागोखौ खोब गाजा गोमजायै फालिनाय जायो खुंजेननायखौबो आरो बिदायखौबो दिनै जिहेतु 33थि बिदाय फोरबो बेयाव आंखौ गाहाय आलासि महरै लेंहरनायखाय बानजायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्रायनो आंनि सिबिनायखौ बिथांमोननो बावदों आरो आं खोब गोजोननाय मोनदों जिहेतु बेयाव बैसागो खुंनायनि गुबै ओंथियानो जाहैबाय जोंनि जेबिलाक हारिमु राव थुनलाइखौ हमथानायनि मोनसे लामा बियो बे खुंनायनि गेजेरजों खुंनांगौ होननानै खुंनायल' नङा बेयाव माखासे थांखिफोर दं आरो बे थांखिनि गेजेरजों जोंनि राव हारिमुखौ बोरै हमथाना लाखिनो हायो बैसागोनि जिथु आब्रुथि बेखौ बोरै हमथाना लाखिनो हायो दिनै माखासे इयुन जोलैफ्रा बैसागोखौ खायफा एसे फ्रि बैसागो एडभान्स बैसागो होननानै एसे गुबुंले खालामनो नागिरो खिन्थु बैसागोआ मालाबाबो एडभान्स बैसागो जाया मालाबाबो फ्रि बैसागो जाया बे बैसागोआ मोनसे दिन थारिखनि गेजेरजों बेखौ खुंजायो आरो बे जोंनि बर' हारिमु राव हारिमुजों आरो जोंनि धोरोम खान्थिजों जोंनि समाजजों लोब्बा थानाय बियो गतिके बे जाहाथे गुबुंले जाया बेफोर मोनसे हमथाना लाखिनायनि मोनसे लामा बेफोर गतिके आङो बानजायगिरि बिथांमोननिसिम बेखौ जाहाथे अराय खुंनानै जोंनि बर' हारिनि जिथु हारिमु बेखौ गोजोर लाखिनो हायो बेनिखौ आं खावलायदों जिहेतु बैसागो फोरबोआ गोदान बोसोरल' नङा बियो जाहैबाय बर' हारिजों लोब्बा थानाय मोनसे फोरबो आरो जिहेतु बर' हारिया मोनसे आबाद गाहाय हारि नालाय जों आबाद मावनानै गोदोनिफ्रायनो जाबोदों आरो बिदिनो ग्रोम ग्रोमै बर' हारिया रायजो जाबोदों आं दिनै मोनसे खावलायदों इयुन जोलैखौ जोंनि इयुन जोलैफ्रा दुब्लियाव थांला आबाद मावनाय हुदाखौ नागारबाय फ्रायानो जोंथ' कलेज डिग्री पास जाजासिम हालेवदों दुब्लियाव ओंखारदोंमोन गोदो खिन्थु दानि आथिखालनि सेंग्राफोरखौ दुब्लियाव ओंखारनायखौ नुला थारमाने खावलायनाया बेनो बयबोथ' बेफार मावनानै जाजोबनो हाया बयबोथ' साख्रि जाजोबनो हाया मोनजोबा साख्रिखौ आरो जोङो जिहेतु आबाद मावनायनि गेजेरजों गोनोखो आदाब आरो दानि गोदान टेकनिकफोरजों आबाद मावनानैबो मानसिया रांखान्थिनि गावनि बिथाखौ दाना लानो हायो आरो जों बुंबाय थादों बेखौनो माहारिनि गेजेराव जुदि जोङो रांखान्थियारि बिथाखौ जुदि गोजोरै दाना लानो हायाबा जोंनि जिथु माहारियारि बाद बे गोजोर जानाय नङा गतिके जोङो जायहा साख्रि मावदों साख्रि भाबै सोलिनांगोन फालांगि मावनाया फालांगि खिन्थु आबादावबो जे जों गोसो होनांगौ इयुन जोलैया आं इयुन जोलैखौ खावलायदों मोनसे गोजोनथाव खौरां बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।